खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बर' सावथुन जांख्रिथायनि थैसामथु खोन्दोनि बागै गिबियावनो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जांख्रिथायनि थैसामथुखौ जाय बिथांमोना नायखांबाय सावथुननि स्ट'रिया माबादि सावथुनाव बर'नि गुबै जाथायफोरा बेरखांदों नामा थारैनो बर'नि जारिमिना बेरखांदों नामा सावथुनाव थारैनो बुंनो थांब्ला जांख्रिथायनि थैसामथु सावथुना बर'फोरनि मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव माबोरै पुलिस मिलिटारिनि गुलियाव बर' जोहोलावफोरा थैनो गोनां जादोंमोन दाय गैयै बर' लाइमोनफ्रा माबोरै गावथारजादोंमोन बर'आ माबोरै आइजें हमनो गोनां जादोंमोन बर' आइजोफोरा माबोरै जिनाहारि खालामजानो गोनां जादोंमोन बेफोर जाथायफोरखौ जांख्रिथायनि थैसामथुआवबो महर होनो नाजानायखौ जों नुनो मोन्दों मख'नो गोनां बाथ्रा दि बर'नि मुंदांखा बयजोंबो मिथिजानाय सिनायजानाय सावथुन लिरगिरि दिथागिरि पंकज लाहारीनि स्ट'रि आरो बिथांनिनो स्क्रिप्ट लिरनायाव थांनाय 2 बोसोर एबा थांनाय 2023 मायथाइयाव जांख्रिथायनि थैसाम सेथि खोन्दोआ रिलिज जानानै थांदोंमोन जाय सावथुनखौ बर'नि गोबां सावथुन नायगिरि एबा सावथुन अनसायगिरि बर' रायजो राजाफ्रा नायदोंमोन आरो पंकज लाहारीनि सावथुना बर' रायजो राजाफोरखौ गोसो बोहोनो हादोंमोन गोबां बर' रायजो राजाफ्रा अनसायदोंमोन नायदोंमन बे बिथिंखौ नोजोर बोनानैनो फिन आरोबाव बे बोसोराव पंकज लाहारीनिनो आरो बिथांनिनो दिथा होनायाव जांख्रिथायनि थैसामथु एबा पार्ट 2आ ओंखारबावो जाय सावथुनाव फाव खालामदों बर'नि गागि फावखुंगुर सुकबिर कार्जि लिंसार बसुमतारी पुजि बसुमतारी पूजा मुसाहारि मनालिसा हाज'वारि बिथांमोनजों लोगोसे गोबां गोदान गोजाम आर्टिस्टफोरा फावखौ खालामदों बेनि गेजेराव बर'नि बिर जोहोलाव थामहिनबा मोनसे समनि एनडिबिनि मैखोम दैदेनगिरि जि बिदायनि महर लानानै जांख्रिथायनि थैसामथुनि जोबथा नुथायाव एबा जोबथा सिनाव पुलिसखौ गाग्लोबनानै बुथारनायखौ जों नुनो मोन्दों जाय बिथांमोना सावथुनखौ नायदों बिथांमोना नुनो मोनगोन जेराव बेयावनो नैथि खोन्दोनि सावथुना जोबनानै थाङो बेराफारसेथिं पंकज लाहारीया फोरमायथिनाय बायदिब्ला जांख्रिथायनि थैसामथुनि उनाव थामथि खोन्दो एबा पार्ट 3आबो फैगासिनो दं एबा फैगोन होननानै बिथाङा बुंदों मख'नो गोनांबावदि जांख्रिथायनि थैसामथु सावथुनखौ थांनाय 13 सेप्तेम्बर खालाराव चिरां जिल्लानि बिजनी बरलावगावआव गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों प्रिमियार श' आरो रायजो राजाफोरनि गिबि दिन्थिनायखौ खालामदोंमोन बे प्रिमियार श'आव फारियै आलासि महरै बर'नि गोबां आर्टिस्टफोरा बाहागो लादोंमोन फारियै सुकबिर कार्जि पुजि बसुमतारी लिंसार बसुमतारी बेनि अनगायैबो रिया ब्रह्म अली प्रेसमिता सुदेमसना रामसियारि संगिना ब्रह्म बिथांमोनाबो आलासि महरै बाहागो लादोंमोन नैथि खोराङाव दङ गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव एसीएस अफिसार प्रतिम बर्मनआ खारखोमानानै दं खौरां मोननाय बायदिब्ला आथोनारि सोमोन्दो लाखिनायनि अजद दैखांनायनि उनाव एसीएस अफिसार प्रतिम बर्मनआ थाखोमानाय एबा खारखोमानानै दं दा बिथांनि बिसि देबसिना बर्मनाबो बहा दं उदिस मोननो हायाखै कलगगंज महकुमानि लेङाइ कमिशनार देबसिना बर्मना गावनि फिसाय प्रतिम खारलांनायनि उनाव मावख'आव रिपर्ट होआखै जायनि जाहोनाव कलगगंज महकुमा जिल्लायावबो बिनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायखौ जागायदों भुगिनांनाय आइजोआ प्रतिमनि हेंथायै गसर थिसननो गोनां जानायखौ जों नुनो मोन्दों मख'नो गोनांदि आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव थानाय प्रतिम बर्मना धुबुरी जिल्लानि मानकाचार ओनसोलाव रेभिनिउ सार्कल अफिसार महरै खामानि मावगासिनो दंमोन थामथि खौराङाव दङ गोसो बोनो हानाय फावखुंग्रि दिसा पाटानिनि न'आव गुलि गावग्रा सानै दायनिगिरिजों मोगा-मोगि जानायखौ नुनो मोन्दों इनकाउन्टाराव सानैबो दायनिगिरिया जिउ गोमादोंमोन बुधबारखालि गाजियाबादनि टेक्न' सिटियाव उत्तर प्रदेशनि स्पेशल टास्क फर्सजों मोगा-मोगि जानाय दायनिगिरिफोरखौ रविन्द्र आरो अरुण होनना सिनायथि मोननाय जादों मोनसे रिपर्टनि बायदिब्ला दायनिगिरि र'हदआ गद्दार बल्दी बरार हानजाजों सोमोन्दो थानायनि सन्देह दं एसटिएफनि हानजाया जाथाय जायगानिफ्राय गंसे ग्लक आरो गंसे जिगाना पिस्तल आरो गोबां बिबांनि गुलिफोर बोखांनो हादों मख'नो गोनांदि थांनाय 12 सेप्तेम्बरनि फुङाव सानै सिनाय मोनै गाग्लोबगिरिफोरा मटर साइकेलजों फैनानै बरेलीनि सिभिल लाइसेन्स गोनां ओनसोलाव थानाय दिसा पाटानिनि न'खरनि न'नि बायजोआव 8 आरो 10 राउन्ड गुलि गावदोंमोन पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला बे गुलि गावनाया फुंनि 3:45 रिंगासो समाव जादोंमोन खाफाल मोजांदि बे गावलायनायाव रावबो जोखोम जायासै फारसेथिं दिसा पाटानिनि बिफा जगदीश सिंह पाटानिया आजिरा मोननाय डीएसपीआ बे जाथायनि सोमोन्दै गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथजों खौरां हरो एबा खौरां लायो गिबि मन्त्रिया बिथांखौ आबुङै रैखाथि होगोन होनना खोथा होयो आरो बे आयदानि सायाव नायबिजिरनाय जागोन आरो थाबैनो गोनांथार राहा लानाय जागोन होननाबो बुङो
बिटिसि बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव 2 सानल'सै। मैया हादोरसानि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा अदालगुरियाव मोनसे गिदिर रड श' एबा मोनसे गोदान रेली एबा मोनसे हाबाफारियाव बाहागो लादों। भैरबकुन्द बियाबनि थाखाय बिजेपिनि बिजाथि मिनान मुसाहारिनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनायाव गिबि मन्त्रिया बयखौबो मिनान मुसाहारिनो भट होनो खावलायदों। गिबि मन्त्रिया बुङोदि मैया फुंबिलिनिफ्राय बाक्सा आरो अदालगुरिनि गुबुन गुबुन जायगाफोराव बिथाङा नुजाथिदों आरो बेबाराव बिटिसिआव बिजेपि दोलोआ सोरखार दागोन होन्नाबो बिथाङा रोखायै बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंबावोदि बिटिसिआव आइजोफोरा अरुणोदय आरो आइजोफोरनि फालांगियारि हेफाजाब मोनाखै नामा होन्ना सोंनायनि फिननायाव बिथांमोना जेबो मोनाखै होन्ना बुंनायनि सायावनो बिथाङा ओरैबायदि बुङोदि बे बाराव आं बे सैथोथिखौ सोलायगोन आरो कमलनि बिबारनि सोरखारखौ मोनाखै। जुदि जों ट्रेक्टरफोरनो भट होयोब्ला बे एखे जाथायजोंनो भुगिनांगोन। जुदि जों नांगोलनो भट होयोब्ला अब्ला बे एखे जाथायानो थागोन। नाथाय जों बिबारनि सायाव एबा बिबारखौ फोथायनानै जुदि भट होयोब्ला बयबो सोलायनायजों आवगायलांनो हागोन। बेनिखायनो बयबो देरहासारनो थाखाय भैरबकुन्दआव मिनन मुसाहारिनो भट होनांगौ। बेनि उनाव गिबि मन्थ्रिया अदालगुरि गोजौ गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथारनिफ्राय गोबां किल'मिटार जानथायसिम मोनसे रेलीआव बाहागो लादोंमोन। छत्तीसगढ़ पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला फोसावनाय होबथानाय सिपिआइ एबा मावबादि मिरु आफादनि मुङाव फोसावनाय लाइजामनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि लाइजामाव बिग्रायारिफोरा दाबि खालामनानै बुंदोंदि बिसोर हाथियार लानानै सोमावसारनायखौ दान्दिसेनि थाखाय दोनथ'नायनि बाथ्रा फोसावनानै सोरखारजों सावरायनो थियारि जादों। मख'नो गोनांदि मावबादिफोरा हाथियार लानानै सोमावसारनायखौ दोनथ'नानै सावरायनो थाखाय गिबि खेब सिगांबोदों। बे लाइजामा बै समाव सोराङाव फैदों जेब्ला छत्तीसगढ़आव रैखाथि हान्जाफ्रा मावबादिफोरनि हेंथायै गावसोरनि मावफारियाफोरखौ गोख्रों खालामगासिनो दं। गावसोरनि जौसिन दैदेनगिरिनि थैनायनि उनाव सोलिबाय थानाय जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांगासिनो दं। खौरां मोननाय बायदिब्ला टेम्परारिलि एबेन्डिं आर्म स्ट्रागल मुंनि लाइजामखौ 25 आगस्तआव लिरनाय जादोंमोन। मंगलबारखालि फोसावनाय जादोंमोन। लाइजामाव मख'नाय जादोंदि मावबादि हान्जाफ्रा गोजोन सावरायनायनि थाखाय राहा लागासिनो दं आरो गाहाय मन्थ्रि आरो नखर मन्थ्रिनि हाथियार गथायनो थाखाय खनले खनले खावलायहरनायनि बाथ्रा मख'नाय जादों। बेयाव बुंनाय जाबावदोंदि मावबादिफोरा गावसोरनि हाथियार लानानै सोमावसारनायखौ दान्दिसेनि थाखाय दोनथ'नो थिरांथा लादों। बिहाली पुलिस थानानि सिङाव थानाय मोनसे माइ फोथाराव गोग्लैना थानाय 11 बोसोर बैसोनि बिबेक गवाला मुंनि सासे हौवासाया दुखुनांथावै गोदोना सेरथेनानै जिउ गोमानाय जाथाया जालाङो। खौरां मोननाय बायदिब्ला बे हौवासाया बुधबारखालि बेलासिनि 2 रिंगानिफ्राय गोमानानै दंमोन। नखरनि सुबुंफ्रा बिथांखौ गुबुन गुबुन जायगायाव नागिरनानै मोनैसेयाव फेलें जानायाव पुलिसनो खौरां हरदोंमोन। बेराफारसेथिं थांनाय सानखालि मोसौ फालोनो फैनाय एबा मोसौ होनो फैनाय सुबुंफोरा गोमानानै थानाय बिबेक गवालानि गोथै सह'खौ फोथाराव मोनो। बेनि उनाव जाथायनि सोमोन्दै पुलिसनो खौरां हरनाय जायो आरो गोथै सह'खौ बोखांनो हायो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।